नोंगौ दिनै जोंहा मैया गुवाहाटीयाव बबेबा मोनसे हटेलावहाय जोंनि कंग्रेसनि माखासे दैदेनगिरिफोर आरो बिपिएफनि माखासे दैदेनगिरिफोरजों बबेबा साहा लोंनायावनो ओंखाम जानायावहाय सौग्रावलायनानै मोजां गाज्रि रायलायलायदों। दा बावहायनो गोबां माने मिडियानि गेजेरजों रायजो राजाफ्रा बिराद दावराव दावसि जादों जे बिपिएफजों आरो कंग्रेसजों एलायन्स जासिगोन नामा, बा बिपिएफआ इन्डिया एलायन्सआव रायलायनानै क'क्राझार 1 नं लक'सभाखौ आवग्रिनानै लासिगोन नामा, कंग्रेसनिफ्राय होनाय नंला नामा, गरजन बिथाङा मोननाय नंला नामा। दा बेबायदि जोंनि वार्कारफोरनिफ्राय खोब दुं हाव हाव गोबां एखे दावराव दावसि जादों जे जों इसेबां खस्थ' खालामनानै दिनै कंग्रेसआव दैखोफिनबाय, दा बावहाय एपिसिसिआ मा खालामनो सानखो। दा बियो नंगौ आं जेरै सिगाङाव होननाय बायदि जे बियो एक्सुवेलि रायलायनाय नङा, बिथांमोनहा हटेलाव लामायाव सामायाव बोरैबा लोगो मोनफ्लांनानै ज' जाजाय सावरायनायसो। दा बेफोरबायदिखौ जोङो बेबायदि साननाङा, खारन पलिटिक्सआ आलदा, पार्सनेल मेटारा आलदा। जों पलिटिक्सआव जेसेबांखि दावराव दावसि गुदु गुदा गावजों गाव बुखिलाया मानो, खिन्थु बेक्तिगत जिबनाव जों रायलायनांगोन, हेन्डसेक लालायनांगोन। दा बेनिसो दा बेखायनो आङो खावलायदों जे जोंनि आसाम प्रदेश कंग्रेसनि लोगो बिथांमोनखौ, बिटिआर कंग्रेसनि लोगो बिथांमोनखौ जे नोंथांमोनहा बेबायदि दावराव दावसि जानाङा। आं खबर लाहरबाय जे बेबायदि सावरायाखै, बिथांमोनहा बोरैबा गुवाहाटीयाव मोनसे हटेलावसो लोगो मोनलायदों, बावहाय सावरायदों, दसे ओरैनो जिरायलायदों। दा बेयो खुनु एलायन्सनि बाथ्रा दिनैसिम फैथ'वाखै। नोंगौ दिनै जोंहा मैया गुवाहाटीयाव बबेबा मोनसे हटेलावहाय जोंनि कंग्रेसनि माखासे दैदेनगिरिफोर आरो बिपिएफनि माखासे दैदेनगिरिफोरजों बबेबा साहा लोंनायावनो ओंखाम जानायावहाय सौग्रावलायनानै मोजां गाज्रि रायलायलायदों। दा बावहायनो गोबां माने मिडियानि गेजेरजों रायजो राजाफ्रा बिराद दावराव दावसि जादों जे बिपिएफजों आरो कंग्रेसजों एलायन्स जासिगोन नामा, बा बिपिएफआ इन्डिया एलायन्सआव रायलायनानै क'क्राझार 1 नं लक'सभाखौ आवग्रिनानै लासिगोन नामा, कंग्रेसनिफ्राय होनाय नंला नामा, गरजन बिथाङा मोननाय नंला नामा। दा बेबायदि जोंनि वार्कारफोरनिफ्राय खोब दुं हाव हाव गोबां एखे दावराव दावसि जादों जे जों इसेबां खस्थ' खालामनानै दिनै कंग्रेसआव दैखोफिनबाय, दा बावहाय एपिसिसिआ मा खालामनो सानखो। दा बियो नंगौ आं जेरै सिगाङाव होननाय बायदि जे बियो एक्सुवेलि रायलायनाय नङा, बिथांमोनहा हटेलाव लामायाव सामायाव बोरैबा लोगो मोनफ्लांनानै ज' जाजाय सावरायनायसो। दा बेफोरबायदिखौ जोङो बेबायदि साननाङा, खारन पलिटिक्सआ आलदा, पार्सनेल मेटारा आलदा। जों पलिटिक्सआव जेसेबांखि दावराव दावसि गुदु गुदा गावजों गाव बुखिलाया मानो, खिन्थु बेक्तिगत जिबनाव जों रायलायनांगोन, हेन्डसेक लालायनांगोन। दा बेनिसो दा बेखायनो आङो खावलायदों जे जोंनि आसाम प्रदेश कंग्रेसनि लोगो बिथांमोनखौ, बिटिआर कंग्रेसनि लोगो बिथांमोनखौ जे नोंथांमोनहा बेबायदि दावराव दावसि जानाङा। आं खबर लाहरबाय जे बेबायदि सावरायाखै, बिथांमोनहा बोरैबा गुवाहाटीयाव मोनसे हटेलावसो लोगो मोनलायदों, बावहाय सावरायदों, दसे ओरैनो जिरायलायदों। दा बेयो खुनु एलायन्सनि बाथ्रा दिनैसिम फैथ'वाखै।